नलेज फेस्टिवल खुंनानै मा लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि मेलेमा सहानाय नङा। फेस्टिवल खुंनानै मा लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि खर'आ मोनहास'आ। ISPL दुरान्ड काप खुंनानै मा लाब जादों बेखौ बिथांनि खर'आ मोनहास'नाय नङा। दुरान्ड काप, ISPL, लिटारेचार फेस्टिवल, नलेज फेस्टिवल खुंनानै मा लाब जादों मा लाब जायाखै बिनि सोंथिखौ सोंनायनि सिगां बिथाङा बेखौ सोंग्रोथों। आरो मोनसेबाव मोनसे समावहाय BTCनि लांगोनायाव प्राग सिने एवार्ड, BTCनिफ्राय लाख लाख थाखा गारनानै प्राग सिने एवार्ड खुंदोंमोन। बे प्राग सिने एवार्ड खुंनायाव मा लाब जादों बे सोंथिखौ बिथाङा सोंग्रोथों। दुखुनांथाव बाथ्राया नैबेसो, जेब्लानोखि BTCनि लांगोनायाव BTCनिफ्राय लाख लाख थाखा होनानै प्राग सिने एवार्डखौ खुंदोंमोन, बे समाव जोंबो अल बड' आर्टिस्ट एस'सिएशना बड' सिने एवार्ड होनांगौनि थाखाय मेम'रेन्डाम होदोंमोन आरो डिपार्टमेन्टेल EMजों गले गले रायलायदोंमोन। थेवबाबो जोंनि रायलायनाय आरो जोंनि बिख'नायखौ नेवसिनानै बे समावनो BTCनिफ्राय लाख लाख थाखा गारनानै प्राग सिने एवार्डखौ खुंदोंमोन। बे प्राग सिने एवार्ड खुंनायाव BTCनि सोर आर्टिस्टफ्रा, BTCनि सोर रायजो राजाफ्रा लाब जाखो बे सोंथिखौ बिथां बिक्रम दैमारिया सोंग्रोथों। जे नलेज फेस्टिवल खुंनानै मा लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि मेलेमा सहानाय नङा। नलेज फेस्टिवल खुंनानै मा लाब जादों बेखौ जोंनि इयुन जोलै फरायसाफोर जायफ्रा दा गियान बुथुमबाय दं बिथांमोनासो बुजिगोन, बिथांमोनासो मिथिनो हागोन। दा लिटारेचार फेस्टिवल खुंनानै मा लाब जादों बेखौ बिक्रम दैमारिनि खर'आ मोनहास'गोन। जायफ्रा थुनलाइनि गेजेरजों जोंनि हारिखौ गोजौआव दिखांनो नागिरदों, थुनलाइनि गेजेरजों बर'खौ बुहुमाव फोसावनो नागिरदों, बिथांमोनासो बुजिनो हागोन। ISPL दुरान्ड काप खुंनानै मा लाब जादों बेखौ बिथांनि खर'आ मोनहास'नाय नङा, मोनहास'गोन। जायफोर लाइमोनफ्रा दिनै गेलेनायनि गेजेरजों, फुटबलनि गेजेरजों गावखौनो गायसननो नागिरदों आरो गावखौनो साफा साफा नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि राफोद फुटबल गेलेगिरि जानो थाखाय जायफ्रा प्लेटफर्म नागिरदों, जायफ्रा बेबायदि प्लेटफर्म लाबोनांगौनि थाखाय सरकारखौ खावलायबाय दं, बिथांमोननि खर'आसो मोनहास'गोन, बिथांनि खर'आ बेखौ मोनहास'नाय नङा। दा जियानो जा आं बेखौनो बुंदोङो, गुबुनखौ सोंथि खालामनायनि सिगां बिथाङा नैबे फिननायखौ होग्रोथों जे दैजिं फेस्टिवल खुंनानै मा लाब जादों, प्राग सिने एवार्ड खुंनानै मा लाब जादों।